गिबियावनो लोक्षि फुजानि थाखाय आङो गासैबो बिटिआरबासि आसामबासिनो जोंनि बिटिआर सरकारनि जानानै गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोदों। गिबि खेबनि थाखाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन गभर्नमेन्टआ एबा सरकारा जोंनि सा सानजा भारताव थानाय गासै 10था सेक्सनेल काउन्सिलखौ लानानै मोनसे जोलुर बादायलायनाय जों खुंनो नागिरदों, जायखौ जोङो ISPL एबा इन्टार सेक्सनेल प्रिमियार लिग होननानै बुंदों सिजन 1। सिजन 1 होननायनि ओंथियानो जाहैबाय मा, बे बादायलायनायखौ जोङो जिहेतु बोसोरफ्रोमबो खुंगोन आरो बियो हयथ' देग्लाय जों बिटिसिआव खुंदोंब्लाबो नेक्स्टआव हयथ' कार्बिआ खुंनो हागौ बा डिमा हासावआ खुंनो हागौ। 10था सेक्सनेल काउन्सिलाव बे गेलेनाया बोसोरफ्रोमबो सोलाय सोलाय जाबाय थागोन। बेखायनो जोङो बे सिजन 1 बेखौ होलांदों, 2, 3 बिदि नेक्स्टफोराव जालांगोन। आरो बेवहाय जोङो 10था सेक्सनेल काउन्सिलखौ जोङो हांख्रायनाय जादों। नाथाय थेवब्लाबो 8था टीमा अलरेडि जोंहा फैबाय। नाथाय मेघालयनिफ्राय खासि आरो जयन्तिया बे मोननै दोलोआ फैनो हाया होनना बिथांमोना जोंनो फोरमायबाय। थेवब्लाबो बिथांमोननिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आलासि फैगोन आरो गुबुन गुबुन काउन्सिलनिफ्रायबो चिफ, डिपुटि चिफ आरो गोबां EMMCLफोरा फैगोन। गाबोन 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम बे गेलेनाया जागोन आरो गाबोन 9 अक्ट'बराव डिमाकुसि उदालगुरिनि मिनि स्टेडियाम, बे डिमाकुसि मिनि स्टेडियामाव जागायजेनगोन आरो क'क्राझारनि सायाव जोबथा गेलेनाया जागायगोन। आरो गाबोन 9 अक्ट'बर गेलेनायनि जागायजेनखालायनि आलासिया जोंनि आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि अनजालि बिसि रिनिकि भुया शर्मा, लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल, UG ब्रह्म, राज्य सभानि MP रोनग्रा नार्जारि, लकसभा मंगलदैनि MP दिलीप सयकिया बिथांमोनखौ जों लाखिदों। आरो बिनि अनगायैबो जोंनि काउन्सिलफोरनि चिफ, डिपुटि चिफ बिथांमोनखौ हांख्रायदों आरो गोबां इमिनेन्ट, गोबां आगुनि गेलेनायजों लोब्बा थानाय गेलेगिरि बिथांमोनखौबो जोङो बे गेलेनायखौ नायनो थाखाय जोङो हांख्रायनाय जादों। आरो गिबि जागायजेननायनि गेलेनायखौ बड'लेण्ड आरो लाइ बे मोननै काउन्सिलनि गेलेगिरिनि गेजेराव बेखौ खुंनाय जागोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, गेलेनाय जागायजेननायनि सिगाङावनो, बेखेवजेननाय गेलेनाय जागायजेननायनि सिगाङावनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि EMMCL आरो डिमा हासावनि EMMCL जों मोनसे रंजानायनि मोनसे फ्रेन्डलि, जायखौ बुंदों फ्रेन्डलि फुटबल मेट्सखौ जोङो बाहाय खुंनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन हारि हारिसानि हारिमु जोङो दिन्थिफुंनायखौ लाखिदों। बर'निथ' थाखागोन, असमियानि बिहु, राभाफोरनि, गार'नि, आदिबासि, गोबां नेपालि, गोबां हारि हारिसाफोरनि हारिमु हान्जाखौ जोङो मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लादों। आरो फोथाराव जोंहा गेलेनाय जागायजेननायनि सिगाङावनो मार्चिं जोंहा दङ। गावबा गाव काउन्सिला गावबा गावनि दोलोखौ लानानै EMMCL जायफोर बाहागो लागोन फोथारखौ मार्चिं एबा गिदिंगोन बेन्ड ट्रुपजों, बे हाबाफारिखौ जोङो लाखिनाय जादों। गेलेनायखौ जोङो 6 बाजिनि सिगाङाव जों खालामगोन। मानो होनना बुङोब्ला जों गेलेनाय जागायजेननायखौ गाबोन मोनाबिलियाव लानाय जादों। हानायसिम जोङो नाजागोन 6 बाजिनि सिगाङाव जों गेलेनायखौ खुंनो थाखाय। गाबोननि उनाव डिमाकुसियाव खिन्थु सानावनो जोङो बाखि बादायलायनायखौ होगोन।